Assam Rifle Recruitment 2021 हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल दिनैनि गोदान भिडिअ जों सावरायनो लादों आसाम राइफलनिफ्राय ओंखारनो गोनां एडमिट कार्डनि सोमोन्दै स' लोगोफोर जोंना एडमिट कार्ड ओंखारबाय स' आं बेखौनो नोंथांमोननो आपडेट लानानै फैदों स' लोगोफोर जों गाहायाव नायबा नुयो नै जोंना बेनि लास्ट डेटआ 25 अक्ट'बराव जादोंमोन आरो 12 नभेम्बराव बेनि निउ आपडेट फैदों स' बे आपडेटआनो एडमिट कार्डमोन स' लोगोफोर फै जों दानिया बेनि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामदिनि स' लोगोफोर आं बेनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होना होगोन स' नोंथांमोना थांनानै चेक खालामहैबानो जाबाय स' बेयाव जोंहा गोबां पस्ट डिटेल्सफोर होनाय दंमोन नोंथांमोना नायफिनबानो जाबाय स' गाहायाव नै दं जोंना स' लोगोफोर जोंहा नैबेयाव होनाय दं नै आं बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै होगोन स' नोंथांमोना थांनानै चेक खालामबानो जाबाय लोगोफोर स' जों दा अफिसियेल वेबसाइटआव फैबाय आसाम राइफलनि स' लोगोफोर गाहायाव नुदों नै जोङो नैबेयावसो थुनो नांगोन लोगोफोर नैबेयाव जों बेयाव थुयोबा एडमिट कार्डखौ मोननाय नङा स' बे एप्लाइ खालामनायनि प्रसेससो लोगोफोर स' जों नैबेयावसो थुनो नांगोन बेयाव स' आं थुबाय स' जों फार्स्टआवनो जोंनि इमेल आइडिखौ होनो नांगोन लोगोफोर इमेल आइडि बेनि उनाव डेट अफ बार्थ आरो केपचा क'डखौ होनानै गेट डिटेल्सआव होबानो जों एडमिट कार्डखौ मोननो हागोन स' लोगोफोर फैदो जों दानिया नायलांदिनि स' आं थुनानै होबाय लोगोफोर स' थुना होनाय लोगो लोगो गाहायाव मोनसे नै बिदि लिंक फैगोन लोगोफोर स' बेयाव नुदों जानांगौ नै एप्लिकेशन आइडि पस्टनि नेम केटेगरि आरो नैबाव प्रिन्ट एप्लिकेशन होनाय दं ओमफ्राय बिनि गाहायाव दंबावो लोगोफोर नुदों जानांगौ नैबाव गाहायाव जोंना दं नै प्रिन्ट कल लेटार नैबाव स' जों बाव थुदो लोगोफोर प्रिन्ट कल लेटार स' लोगोफोर जोंना नै गेवबाय जों बाव नायनो हागोन नै जोंना माब्ला जागोन आरो माब्ला मा मबेयाव स' लोगोफोर जोंना सेन्टारा नैबावनो नै नुदों जानांगौ नै बेनो स' बेयाव होनदों लोगोफोर एडमिशन सार्टिफिकेट टाइपिंस फर हिन्दी ITI डिप्ल'मा डिग्री एक्सपिरियेन्स जा दं बेयावनो होनाय दंजोबखायो नोंथांमोनाव जा दं बेखौ नोंथांमोनाबो लांफादो स' बेनोसैमोन दिनैनि फिसा आपडेटआ लोगोफोर नोंथाङाबो नोंथांनि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै नायदो नोंथांनि फिजिकेल टेस्टआ माब्ला आरो माबेयाव आरो मा डकुमेन्ट्स लांफानांगौ एडमिट कार्डआवनो गासैबो मेनसन खालामनाय दंखायो स' आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बेबायदिनो जबनि आपडेट आरो एडमिट कार्ड माखासे गभर्नमेन्ट जबनि आपडेट मोनबाय थानो थाखाय स' थेंक इउ फर वाचिं